दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव भिडिअ लाबोनो नागिरदों आरो ओमफ्राय लोगोफोर दिनैसो गोबाव जाथारबायमोन ना भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनै लाबोलायबाय आरो काटिंआ ओमफ्राय दिनैहाय मा खिथालांनाय जागोन लोगोफोरनो नायलांबाय थादो आरो नै दा आङो मैथा न'आवनि मैथा मोनजाजेनसिगोन आरो ओमफ्राय मैथाजों एम्फौ जानो नागिरदों दिनै लोगोफोरनो एसे खिथालांसैलाय आरो गोबावनि उनाव नै आलुआबो नै ओरैजाय मैथा बांगाल आरो ओमफ्राय जोंहाय भिन्दि नैबे भिन्दि लोगोफोर बांद्राय मोजां जायासै आरो हांसो राजायानो हाबबाय थायो नालाय ओंखायनो सेस माबाजोब्बाय नै सबाय बिमाया मानहांबाय दैज्लांनि सबाय बिमा ओमफ्राय बैजों थारुन गायदों आरो थारुना इसिबां गायदों जोंहा ओइलागै थारुन गोजा इसोर लोगोफोर नै थारुन नै दा खाबाय नै इसिबां मोनबाय नै एम्फौ लाथाजों एम्फौ गायनो नागिरबावबाय बारियाव नै बे खाथि खालायावनो गायगोन आरो ना 100 दाल लायबावबाय आरो नै बेबो खख'आ गोजा गायनोसै ओमफ्राय सिगाङाव गायनाया गिदिर जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ'आ नुगोन आं खिथागोन लोगोफोरनो नैयावनो गायजोबनोसै आरो स्कुलाव थांसै दावबायसैया नै ओंखारसिगोन आरो स्कुलाव थांनो ने दिनैनिफ्राय स्कुल खुलिबाय दावबायसाबोना नै दाखालि मोननाया बेगफ्रा बथलबो दै बथलबो मोनो मेगि लांग्रा मोनजोबनाय ड्रेस गासिखौबो मोनजोबदों आरो कार सरकारनि स्कुलाव हाबबानो बिदि मोनो लोगोफोर गासिबो बायनांलायाखै सरकाराव मोननाय आरो नै गानबायबो बिदि माबालाय देलायनोसै ने दावबायसेया स्कुलाव थांनो रेडि जाबाय आरो ने दिनैनिफ्राय स्कुलाव थांसिगोन ने आबा ने बाब नों स्कुलाव थांसै दा दिनैनिफ्राय फैदो फै फिसालाखौ दोनलांनोसै नै मैथाया रानजोबथारनोसै ओमफ्रायसो संफैनो दुगागा थाबायथारो हा नै स्कुलाव दोनलांसै फिसालाखौ स्कुलाव ने फैदो ओरै स्कुलाव थांनो नागिरदों जों ने गाबनाङा बर'नि न'आव इसान थायोबा जा समायनाय नुयो न'खौ ने लोगोफोर नंगौना नङा कमेन्ट खालामलाय बर'नाव दख'ना इसान थायोब्ला मोजां नुयो गोदोनि दाग्रा दा मालाय खाल्थां खाल्थां होनलायो दानिया मा होनोमोनलाय थां थां होनो नामा दानि हिनजावफोर दादों नै एम्फौआ ओमफ्राय मैथाया सायखांबाय नै दख'नायाबो गांसे हाबाय जोंहा नै बेरोथ' नै अयथासार मानसिफोर गोलाव गिदिर नुयोथ' दख'नाया नै नङाबा माथो ने गोलाव नुदों बेखान नै आब'आ गानलायदों बैसागुनि लागौ बैसागु एम्फौ एवथुमनानै लाजोबनोसै आरो एवथुमनानै बस'नानै संसै मैथाजों
दै ओमफ्राय बियो बानलु गुन्दै होनोसै आयौ गोग्लैबायसो जोब्बाय आलु भाजा नैबे आलु भाजा ओमफ्राय दुन्दिया बाथोन मैथाजों एम्फौ सानैल' नालाय एसेल' नुदों आरो ओंखाम जानोसै मैथा ओंख्रिखौ गोथावल' नुखायो गोथाव जादों मैथा ओंख्रिया लोगोफोर आलु भाजा दुन्दिया बाथोननो बांद्राय गोखै जायाखै बाय बाय लोगोफोर भिडिअआ बेखिनिल'मोन आरो दे जाथ'ग्रोनोसै आङो